हेलो लोगोफोर गुड मर्निं गोजोन फुंनि गाहाम हामलायनाय बयनोबो जासिबाय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं किटचेननिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आंनि खामानि मावजेननायनिफ्राय ओमफ्राय दिनैहाय आङो नै ओंखाम एवबाय दैफोरखौ फुदुंनानै लाबाय नैबे मैयानि ओंख्रिमोन लोगोफोर ओंख्रिखौसो बेखौ आं फ्रिज गैयिखाय दैयाव सोमनानै दोनदों बेखौ जों दा जासिगोन ओमफ्राय लोगोफोर आं हाखु दाखु जानायनि खारना माने फुंजा ब्लग बानायनायनि खारना जाहैबाय बाबुआ दिनैहाय बिफां गायनानै स्कुलाव फट' सेन्ड खालामनांगौ आरो माने दिनै वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बेनिखायनो आङो बाबुखौहाय रेडि खालामबाय आरो बिफां गायहोनो ओमफ्राय लोगोफोर आङो ड्रेसखौहाय जेखौ गानदों बेखौनो गाननानै ब्लग बानायबाय साननाङा जे गाज्रि माने गोजाम ड्रेस गाननानै भिडिअ'आव फैदों होननानै थ' लोगोफोर आंनि भिडिअ'खौ अननानै नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानैबो होदो ओरैथ' जायगा गैया नालाय नैबो बायनांसिगोन बाबानो बे थिंखौ बोखारनि आङो बा बेबो गिलिरलायबाय माहाय थाङो आयौनाव सोरायावनाव बिदि थाबायो हा बिदि थाबायो आंना खदाल आंनि ब्लग बानायसो नोंखौ देखाया बे जावनो फिथिंखिना ए होथ'वाखै र' होगोन औ मैथा खादों आबैया बाबा मा बिफां गायो दे खिथा नों माखौ गायनो हा ए आलसियासो हनै बिफां गायग्रायाबो आं खदालजों जावना होग्रोनोसै दे गायदो बेयाव थु गायदो दे गायदो माबायदि गायो बाबा नङा बाबा बिदि नङा ओरै बानायग्रोदो दे खुदु आयु जि आलसिया ओरैबेना दे मोजाङै गाय नङाबा फिथाइ थायनाय नङा मोनजानाय नङा नों ओरैबो होदो औ ओरै आंनि आखाइजों दाना दे जाबाय होदो दे गल हो ओरैबो हाखौ मोजां दै होनबा बारलायो दैजों गेलेनो मोनो नालाय लुदो दे मोजांनो जिं मोजां लु आस्थे लु नङाबा हाया थांजोबो बिफां गायबाय नै गाखोहैखो नोङो मानो गाखोहैखो दिनै स्कुल गैया फैदो आखाइ सुनोसै फै मालाय हनै मेदामफोरखौ स्कुलाव थांदोंना थाङा नाहरदों रिउबेना बाबा फैदो बाबा आखाइ नै बारहुंखाजों माबायदि बायजोबदों मैगङा आंना मैगं मानलानाया ओरैबो फैजोब्बाय नै बेखौहाय थिग खालामनांसिगोन ओमफ्राय बै फिथाइखौ खानोसै आङो बेयाव दङ नैबेयाव दङ फिथाइया नै खोमसिनो नुयो नै गोजौआव दङ नै दे खादो माबायदि खायो नै रिबेना मैगं खादों मोजां खादो मा दे खेब आयै इस औ ख्रोब होन दे ख्रोब औ दालाय माथो गैला गाहायाव गैला हनै गाहायाव दं दे खादो ओरैफाय हनै ओरै दे औ खेबदों बायदि गोजौआव देन्थायाव हनै देन्थाखौ खेबफानोसै बाबुखौ थुखैखांनानै नै ओंख्रि जानबाय आं बे न'आव खानाय माबाया मा होनोलाय खांख्रिखलाया बेखौ एवबाय आरो
मोजाङै एवबाय आङो बेखौ नै दा दै होनोसै ओमफ्राय नै बेथिंहाय अमा बेदर माबे आयो लांथों लांथों हाखला ओरैनो बाबुआ बायरायाव दङ नै ओंख्रि संदों आरो गरमाव ओंख्रियाबो ओरै मोनसे ओमफ्राय नै लोगोफोर मा बियो सिनायखायोना नैबे कारि पात्ता आरोना बेखौ आङो ओंख्रियाव होनोसै अमा बेदरावहाय नैबेखौहाय एसे माने एवनानै होयो आङो गामाखालि ओमफ्राय आं दिनैहाय बेखौहाय बिदिनो होनोसै आरोना दा बेदरा दै रानबाय एसे बिदिनो एवलाबायगोन दिनैहाय संलाबायगोन गरम ना दै रानबाय लाग्राया दै एसे होबावनांसिगोन दै एसे होबाय आङो न'नि नालाय जि थाब थाबनो रुयो बोराया बांद्राय मोजां मोना आरोना जानो ओमफ्राय न'निखाय दाखालि दाउ बेदरजों संनायखौ जादों ओंखायनो बेदरा मैयानिसोमोन एसेल' बेखौनो संदों आं बेखौ होनोसै आरो नैलोगोफोर बिदि माबाबाय आं बोस्रोदनानै लाबाय ओमफ्राय बिदिनो होनोसै आरोना आङो बिदिनोथ' सिगाङाव थावआव एवफाबा एसे गोसोम गोसोम जायो आरोना जेरै आलु भाजायाव एवबा सिगां एवबा बा मा होनोमोनलाय दालिफोराव थावआव होसोमोना नोंथांमोना माबोरै जायो गावबा गाव माबाजोंसो आरोना आंबो माब्लाबा थावआव संनानै जायो माब्लाबा थावआव खामहोनानै होसनो ओमफ्राय दिनैहाय नै बिदि होसनबाय आरोना साना लिंहरदोंमोन दुस्थ' ओरैबो नायनांगौ ओरैबो नायनांगौ नायाबाथाय बायदिसिना आवलायखायो मा खालामदों नों बाबा जेबो आवलायाखै दा खोना हो नै लोगोफोर बेदराबो मोनसिगोन आंना ओमफ्राय आङो नै बेजोंहाय बिखुनजोनि थाखाय नै नाजों नोरसिं बिलाइजों एवबाय बेबो गोदौगासिनो दङ आरोना ओमफ्राय थोरसि माखासे दङ नै आं बेखौ सुग्रोनानै लानोसै मानजिबासो गोजों जाखायो नै ओंख्रियाबो मोनबाय अमा बेदर ओंख्रिया मोनबाय नै बेखौ आङो बिदिनो दोनसिगोन बांद्राय गोरान खालामला संख्रिखौथ' नायदों आङो माने ओरैबायदि आङो थारमाने जेबो टेस्ट मोनाखै सालाया माने संख्रिखौनो आङो नांजाया आरोना एसे बारा बारा होयो दा मैया मोनाया बोराया संख्रि नाङाखै होनदों दिनैबा मा जायो नैबे गोदौगासिनो नै फ्लेमखौ हाइ होबाय आं एसे थाब मोनथोंसै बे मोनबानो जाबाय ओंखाम जानोसै आंना ओंख्रिया मोनजोब्बाय नै लोगोफोर नैबे नाजों नोरसिं बिलाइजों ओंख्रियाबो मोनबाय नै दा खामानि जोबजोब्बाय आरोना बास मोनबाय नै लोगोफोर आं दैखौ लांग्रोनोसै ओंखाम जानो नैबे बिबैनि ओमफ्राय नैबे जोंनि बाबुनि आंनि थ' लोगोफोर नै रिबेन आन्दुनिफ्राय टाकलुकलु ना बाबा बेसो नोंनि थांदो बारसिदाल' थांनो नागिरखायो गाव नैबेजों बारनाङो नालाय दे थांदो फेनाबो नै दोनदो मोदोमा गैखाला आं फैजोब्बाय दलद थाया हाबाब आथिङाव मैला दंथ' नायनि माबा मैला दं खेवनि आं खोरखिखौ आयु खेवबा एसे थान्दा फैयो नै माने जोंना दाबो खोरखिया ग्रिल गैया नै ग्रिल लागायनांगौ आरो उनावहायसो ज' लागायनोसै माने आंना बिबारा बियो माबायाव एप्रिलाव खनसे बारखांबाय एबार माला बारोमोनथाय बावबाय आं जुन जुलाइआव बारोमोन नामा बावलायलांबाय बारबावसिगोन आरो बियो जि मोजां बारो लोगोफोर रिबेना टिउसनाव थांनोसै दा टिउसनाव थांनोसै बाबा खिन्था टिउसनाव थांनोसै होन टिउसनाव थांनोसै बाबुआ टिउसनाव दुगैनानै फैनोसै आङो बाबुखौ टिउसनाव टाइम जालायबाय दे बाबा मोजाङै फरायखायोना बाबाया ना मोजाङै फरायखायोना बाबा मोजाङै फरायदो बिदि मैला मैला लायो माइसुनिया माबायदि जाजोबदों नै बाबुना माइसुनिया गावखौ मालायनाव बिदि थेवबाबो थांसै टिउसनाव थांसै टिउसन थांसै होनदो आनैमोन दिदि आनैमोन आं टिउसन थांसै होनसै बाबा जि दुस्थ'खायो जि दुस्थ'खा ना मा होनबावनो दुस्थ'आनो ओरैबायदि बायदिसो
बांद्राय रायजायाबो उन्दैमोन जाहैबाय गरम लोगोफोर जेबो देलायनो हाया आंनि मोखांखौ नायनो हाया दे औ आयु सान्दुङा बाबा सान्दुङा साथा लानांगौ र' ओरैबायदि सान्दुं साथा लानांगोन नै सान्दुङा डेन्जार फैदो फैदो बाबा फैदो सना बाबा फैदो आया फैदो फै आया थांनो गोसो दंना गैया नै सान्दुङा मोदान लायो फैदो मोदानजोबो नै फैदो थौ मोदानजोबो नै दादा दे टिउसन थांबाय बाबा थांनो बादों बादों मानो गरमखानो हो गरम थाङाबा जायाना बाबा लेखा रोङा थाङाबा आयंआ दंना गैयाथाय आयंआ मानो होना आयंआ स्कुलाव थाङोना बियो रेस्ट लायोना आयं माबे नोंनि सेन्देला फि होनलायदों आयु नोंनि माबायदिखौ गानबाय बिदि सेन्देला दै दंमोनदां औ दै दंमोन बियो सेन्देलाव नोंनि दैया बेखायनो बिदि जादों बाबा ना गावनि सेन्देला गाबदोंनो फि